ট্রাইবেল জাতির রক্ষা করো, রক্ষা করো, রক্ষা করো। ট্রাইবেল জাতির রক্ষা করো, রক্ষা করো, রক্ষা করো। ট্রাইবেল বিরোধী হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। ট্রাইবেল বিরোধী হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। ট্রাইবেল বিরোধী হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। ট্রাইবেল বিরোধী হাই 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 হাই। ট্রাইবেল বিরোধী হাই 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 হাই। दिनै जेनाखि आसामनि थाखानाय जेनाखि एसटि बे थाखानाय एसटि खौ माने फोजोबनो नाजानायनि मोनसे राजखान्थि माने राहानि गेजेरजों आसाम सरकारा आसामनिनो जौगानाय मोनद' हारिनो एसटि होनो नाजानाय आरो एसटि होनो थाखाय मैया केबिनेटआव बिथांमोना सिद्धान्त लानाय केबिनेटआव सिद्धान्त लाखांनायनि उनाव आसामनि एसेम्ब्लियाव बेखौ पास खालामनानै बेखौ माने भारतनि नखर मन्थ्रिनि नखर बिफाननिसिम दैथायहरनायनि गेजेरजों मोनद' हारिनो जेनाखि एसटि होनो नागिरनाय बेखौ जोङो बिरोधिता खालामनानै दिनैनि बे जरहमदल बनजारिलि हाबाफारि बा टर्चरेलि हाबाफारि बेखौ जोङो लादों। आसाम सरकारा सानफिननांगौ, आसाम सरकारा गावसिनि थांखिखौ बोखांफिननानै लानांगौ। बिथांमोना माब्लाबाबो जेन माने जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो माने एसटि होनानै थाखानाय जेनाखि 40 लाखल' एसटि बेखौ माने फोजोबस्रांनो नाजानाय माने 1.5 करोड़ माने मानसिखौ एसटि खालामनायनि गेजेरजों बियो जोंनि थाखाय खोब माने खैफोद गोनां। मानो होनोबा जाय हारिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला बिथांमोना जोंनि 6 शिड्युल काउन्सिल बिटिसि बेवहायबो पिसिडिसि बेवहाय टाउन कमिटि आरो बेवहाय एमएलए इलेक्शन बेवहाय बिथांमोना जोंबो एसटिआ जेरै माने इलेक्शन गेलेयो जेरैखि मोनथाय बिथांमोना समान मोनथाय मोनगोन। थाङै जोंनि सोमावसारनानै मोननाय जेनाखि मोनसे बिटिसि बा 6 शिड्युल बेवहायबो बिथांमोना जोंनि जेनाखि जायगा जोंनि राजखान्थियारि जेने फोथार जोंनि रांखान्थिनि जे फोथार जोंनि सोलोंथाइनि जोंनि साख्रिनि जिखिनि फोथार बेवहाय बिथांमोना जौगानाय आरो राफोद बादायारि हिसाबै बिथांमोना गासिबखौबो सेनानै लाजोबगोन। दा बेखायनो बे थांखिखौ जोङो होबथानो थाखाय जोङो बे आन्दोलनखौ जोङो लानाय जादों। नाथाय बर'नि गेजेराव एमएलए एमपिफोर दंमोन बिथांमोना जोङो बिथांमोनखौ लुबैदों जे बिथांमोना स्ट्रंलि अपोज खालामनांगौ। बर' बा आदार माने जिखिनि ट्राइबेल इलेक्टेड माने एमएलए मन्त्रि दङ बिथांमोना माने स्ट्रंलि अपोज खालामनांगौ। आरो जोङो दिनै 6 शिड्युलनि जेनाखि जोंनि बिटिसिनि चिफ मानग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दङ बिथांमोना जेरैखि जाया काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ अपोज खालामनायनि जेनाखि माने बाथ्रा जेनाखि मोनसे स्टेन्ड बेखौ दैथायहरनांगौ। नङाब्ला दिनै जेनाखि जे जोंनि 6 शिड्युल बियो गाबोन माने जोबस्रांनाया रोखा होननानै जों सानो। जोङो जेरैखि जाया बेखौ माने जानायनि सिगां जोङो होबथानो थाखाय जोङो जेसेबां माने गोख्रों आन्दोलन लानो हायो जोङो बेखौ लागोन। आरो आसाम सरकारा बेखौ सानफिननो थाखाय बाध्य खालामनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानो गोनां जागोन। रायजो राजाफ्रा जोंनि रैखाथि, रायजो राजाफ्रा जोंनि मोनथाय, जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि अस्तित्व, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथा बेखौ जोङो जोंनिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय लैहोर लैहोर बे दावहायाव बे हाबाफारियाव बे सोमावसारनायाव बे संग्रामाव ओंखारबोनो थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायगोन। मानोना दिनै जायफोर कलेजाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंदों बा जायफोर फरायसाफ्रा दिनै कलेजाव स्कुलाव इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोना जेरै माने ट्राइबेल स्टुडेन्ट बा बर' स्टुडेन्ट गाबोन रोंखांनानै राखांनानै बिजनेस साकरि बा गुबुन गुबुन राजखान्थियारि फोथाराव सासे बादायारि हिसाबै जाफुंसार जाहैनांगौब्लाबो जोङो थाखानाय एसटिफ्रा सिकिउर्ड आरो सेफगार्ड जानानै जोङो थानांगोन, प्रटेक्टेड जों जानानै थानांगोन। नाथाय एडभान्स 6 कमिउनिटिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला जोंनि सासेबो बर' बा ट्राइबेला बेफोरबायदि मोनथाय आरो खाबुनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जागोन। बिनि थाखायनो बिमा बिफा रायजो राजा फरायसा लाइमोन गासैखौबो बे दावहायाव बारसोमनानै आसाम सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय गसंथानो थाखाय बे सिद्धान्तखौ हेंथा खालामनानै बाहागो लानाय आन्दोलनाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। नंगौ बियो माने जोंनि थोरसिनि ओंखामखौनो जुदि सोरबाया जाफैनो नागिरोब्ला
जोंनि फरायसायानो जा जोंनि माने बायदि थाखोनि माने सुबुङानो जा बेखौ बिरोध खालामगोन बेखौ हेंथा खालामगोन दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेबायदि मोनसे फरायसाफोरनि मोनसे खुद्रिखांनाय बे बाथ्राखौहाय दिनै मान होनांगोन आसाम सरकारा बे खुद्रिनायखौ भारत सरकारा मान होनांगोन बे खुद्रिनायखौ जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ मान होनांगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिल' नङा गुबुन गुबुन इउनिभारसिटि गुबुन गुबुन कलेज गुबुन गुबुन गामि गुबुन गुबुन इनस्टिटिउसनावबो बे सोमावसारनाया जागोन आरो बेखौ मोनसे माने सिगनेलखौ जितु नुबाय बेखौ आसाम सरकारा बुजिनानै लानाया गोनां दिनै सिसिट'आया जरहमदल लानायनि बनजार रेलि लानायनि कारनानो जाहैबाय आसाम सरकारा सिसिट'आया बादा होसेयावबो आसामनि बृहत संख्यक आरो बहुत उन्नत श्रेणीनि 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालायनायनि थाखाय केबिनेट सिद्धान्त लानानै एसेम्ब्लियाव प्लेस खालायनायनि थाखाय बिथांमोना थामथिम खालायबाय इतिमध्ये केबिनेटआव पास खालायनानै एसेम्ब्लियाव प्लेस खालायनो रायजो माबानि स्पिकारनि आखायाव होबाय तो गतिके जों बादा होसेयावबो जिहेतु बिथांमोना खालायदों बे कुनु पयटे ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खहा जानो हाया बिनि थाखाय जोङो सरकारखौ प्रतिबाद खालायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों बर'नि एमएलए एमपिफोर दङ इतिमध्ये ट्राइबेल संघआ 126 जन एमएलएनो बे जुदि प्रप'जेला फैयोब्ला एसेम्ब्लियाव बेखौ आपत्ति खालायनांगौ एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि कुनु खहा खालायनो मोना बे बाथ्राखौ बुंनांगौ एसेम्ब्लियाव होननानै जोङो प्रत्येक एमएलएफोरनो मेम'रेन्डाम साबमिट खालायबाय बिनि लोगोसेनो डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो डिस्ट्रिक्ट कमिशनारनि थ्रुयै आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो बे आयदाखौ कुनु पयटे एसेम्ब्लियाव लाबोनो नाङा आरो आसामनि 6टा जनगोष्ठी बृहत संख्यानि आरो उन्नत श्रेणीनि मानसिफोरखौ एसटि स्टेटासआव शिडुलिं खालायनो प्रप'जेल हरनो नाङा होननानै जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालायबाय इतिमध्ये नोंथांमोननो बुंबाय आङो जोंनि बिटिसि आवबो 12 जन एमएलए दङ गासैबो एमएलएफोरनो होनाय जाबाय जोङो जे बे जुदि प्रस्ताबा फैयोब्ला एसेम्ब्लियाव नाखस खालायनांगौ होननानै आरो डिसिनि थ्रुयै जोङो अलरेडि चिफ मिनिस्टारनो बेखौ मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय जुदि गनायाब्ला माबायदि राहा लागोन गनायाब्ला दिनै जों जिथुनाखि बिथांमोनखौ बे रेलिनि दारै आपत्ति खालायदों बिनिख्रुइ गणतान्त्रिक भाबै तीव्रतर आन्दोलना जागोन आरो जोङो मैयानो खोथा होबोबाय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनो जों बुंबोबाय जोंनि खथि जानाय जुदि माबा मोनसे प्रस्ताब फैयोब्ला गाबोननो जोङो सिसिट'आनि लिडारफ्रा मिटिं जानानै बिनि उननि जिथुनाखि कार्यपन्था बेखौ जोङो गाबोननो फोसावो रायजो राजाफोरा दुलाराय आसामनि ट्राइबेलफोरखौ आं खावलायो जोंनि राजनैतिक सांबिधानिक जिथु अधिकार बेखौ खर्ब खालायनानै 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि खालायनायनि प्रसेसटाखौ खालायबाय थायोब्ला जोङो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो जोङो खौसेयै तीव्रतर भाबै आन्दोलन खालामनानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन प्रयोजन जायोब्ला राजनैतिक भाबै बिनि बेबस्थाखौ लानो जोङो खावलायगोन